खुलुमबाय। दिनै 11 जानुवारि, दिनै रबिबार। नोंथांमोननि थाखाय गोदान रादाब लानानै फैदों। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। 2026 मायथाइनि गिबि 10 साननि गेजेरावनो इण्डियानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां बांग्रिं फैनानै थांबाय। गासै इण्डिया हादोराव 10 साननि गेजेरावनो 14 बार बांग्रिं फैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। 10 साननि गेजेरावनो गुजरातआव द' बार बांग्रिंआ फैनानै थांबाय। मणिपुर स्टेटआव खननै बांग्रिं फैबाय, सिक्किमाव खनसे, दिल्लीयाव खनसे आरो जोंनि आसामाव खनब्रै बांग्रिंआ फैनानै थांबाय। आसामा जन 6आव गोग्लैयो। बे हिसाबै आसामा दिनैसिमबो बांग्रिंजों गिनो गोनां मोनसे जायगा। इण्डिया हादोरनि स्टेटफोरखौ नायोब्ला आसामावनो बांसिन गोसा बांग्रिं फैनाय रेकर्ड दङ। 1950 मायथाइयाव आसामाव 8.6 मेगनिटिउडनि बांग्रिं फैदोंमोन। बेबायदि बांग्रिंआ इण्डियानि गुबुन गुबुन स्टेटफोराव दिनैसिमबो फैफेराखै। नाथाय इण्डियानि स्टेटफोराव नायोब्ला आसामावनो गिदिरसिन 1950 मायथाइयाव बांग्रिंआ फैनानै थांबाय आरो दिनैसिमबो आसाम स्टेटआ बांग्रिंजों गिनो गोनां मोनसे जायगा। इण्डिया हादोराव मोनसे गोदान स्किम फैदों। बे जाबाय पिएम राहात स्किम। बे स्किमनि गेजेरजों जायखिजाया लामाफोराव गारिजों एक्सिडेन्ट जायोब्ला सेन्ट्रेल सरकारा फ्रियावनो ट्रिटमेन्ट होनो थांखि लादों। नोंथांनि गामिनि लामाफोराव गारिजों एक्सिडेन्ट जायोब्ला बे स्किमनि गेजेरजों नोंथाङा फ्रि ट्रिटमेन्ट मोननो हागोन। नाथाय हस्पिटाला आयुष्मान कार्डजों ट्रिटमेन्ट खालामनाय हस्पिटाल जानो नांगोन। एक्सिडेन्ट जानाय सुबुंखौ सरकारा 1,50,000 रांनि ट्रिटमेन्ट खालामगोन। 7 साननि थाखाय फ्रि ट्रिटमेन्ट खालामना होगोन। हस्पिटालनि डक्टरफोरा लोगो लोगोनो ट्रिटमेन्ट स्टार्ट खालामनो नांगोन आरो एक्सिडेन्ट जानाय सुबुंखौ नोंथाङा लोगो लोगोनो हस्पिटालसिम लानानै थाङोब्ला नोंथांनो 25,000 केस रां सरकारा होगोन आरो नोंथांखौ राहवीर्स टाइटेलबो होनाय जागोन। नोंथाङा पेशेन्टखौ एबा एक्सिडेन्ट जानाय सुबुंखौ हस्पिटालाव लांदोंब्लाबो नोंथांखौ पुलिसफोरा एबा हस्पिटालनि अफिसियेलफोरा हेरेसमेन्ट होनो हानाय नङा। सेन्ट्रेल सरकारा लामाफोराव एक्सिडेन्ट जानायफोरखौ फ्रि ट्रिटमेन्ट खालामनो थांखि लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बिटिसिआव बिजेपिआ बिपिएफ पार्टि आरो इउपिपिएल पार्टिखौ खौसे जानानै इलेक्सन गेलेहोनो नाजागासिनो दङ। नाथाय बिजेपि पार्टिया दिनैसिमबो खौसे खालामनो हायाखै। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैजोंबो लोगो। हिमन्त बिथाङा बुंदोंदि बिटिसिआ गोजोनहैनो थाबाय थानो नांगौ आरो गन्दगल जानो नाङा होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिटिसिआव हिमन्त बिथाङा बांद्राय राजनिति खालामा, नाथाय डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौल' मावगोन होननानै हिमन्त बिथाङा बुंनानै लादों। बिटिसिआव इउपिपिएल पार्टि आरो बिपिएफ पार्टिया मा जायो जाथों होननानै हिमन्त बिथाङा हगारना होनोबो हागौ। बिपिएफ पार्टि आरो इउपिपिएल पार्टि बे मोननैबो बर'जों दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टि आरो दावरावाबो बर'जों बर'नो जागासिनो दङ। राजनितियाव जयेन जानाय लोगो लोगोनो मानसिफोरा हारिनि खोथाफोरखौ बावगारजोबो। बर'फोरनि सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै, नाथाय अनलि पलिटिकेल पावारल' नागिरग्रा जानो हमनायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय बर'फोरा बेखौबो गोसोआव लाखिनाया मोजांदि बेफोर पार्टिया सानसे समाव दुरबल जालांगोन एबा गोमालांगोन। आसामाव थांनाय समाव जेरै एजिपि पार्टिया सानसे समाव जोबोद पावारफुल पार्टिमोन आरो आसामनि बयबो बे एजिपि पार्टिखौ जोबोद मोजां मोनोमोन। नाथाय दिनैनि दिनाव एजिपि पार्टिखौ रावबो रायखांलिया। बेबायदिनो सानसे समाव एआइइउडिएफनि चिफ बजरुद्दिन आजमलखौ किं मेकार होननानैबो बुंनाय जायोमोन। आसामाव सरकार दानायनि सिगां बजरुद्दिन आजमलखौ नायहरनो गोनां जायोमोन, मानोना बराक भेलि आरो लवार आसामा आजमलनि आखायावनो थायोमोन। नाथाय दिनैनि दिनाव एआइइउडिएफ पार्टिया सेस जाबाय एबा गैला होननानै जोङो बुंनो हायो। गोबां रिजनेल पलिटिकेल पार्टिया बरबाद जाजोब्बाय। बेबायदिनो बर'फोरनि बिपिएफ पार्टि आरो इउपिपिएल पार्टियाबो अराय समनि नङा। बेनिखायनो मोनथायखौ बारा गोसो होनाया मोजां। कंग्रेसनि एमपि गौरब गगै बिथां आरो बिथांनि हिन्जावा पाकिस्तान हादोरजों लिंक दं होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबोगासिनो दङ। गौरब गगैया पाकिस्तान हादोरजों माबोरै कानेक्सन दङ, डकुमेन्टसफोरखौ रेडि खालामनाय जाबाय आरो बेखौ जानुवारि दाननि जोबथा खालाराव एबा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव हिमन्त। बिश्व शर्मा बिथाङा पाब्लिक खालामनानै होगोन एबा फोसावनानै होगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। पाकिस्तान हादोरा इन्डिया हादोरनि सुथुरसिन हादोर आरो बे हादोरजों गौरब गगै बिथांहा कानेक्सन दङ। आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि गौरब गगैनि हिन्जाव आरो बिथांनि सानै फिसालाफोरा ब्रिटिशनि नागरिक एबा सिटिजेन। आरो बे बाथ्राखौ थांनाय 4 दाननि सिगां गौरब गगै बिथाङा नंगौ होननानै बुंना लानो गोनां जादों। गौरब गगैनि फेमिलिया साब्रै, साब्रैनि मादाव साथामानो फरेनार। गौरब गगैनि हिन्जावाबो इन्डियान नङा आरो सानै फिसालाफोराबो इन्डियानि थागिबि सुबुं नङा। गौरब गगै बिथाङा दिनैसिमबो गावनि हिन्जाव आरो सानै फिसालाफोरखौ मानो इन्डियान सिटिजेन खालामाखै, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। नाथाय गौरब गगै बिथांनि एगेन्स्ट फोरमान मोनोब्ला कंग्रेस पार्टिया आरोबाव आसामनि इलेक्सनाव फेलें जागोन, बेयो 100%। आसामनि एमएलए इलेक्सना जेसेबांनो खाथि सफैदों, एसेबांनो आसाम सरकारा दाहार लागासिनो दङ। थांनाय 30 डिसेम्बर खालारखालि आसाम सरकारा 1000 कौटि रां दाहार लादों। आरो लोगोसे 2026 मायथाइनि 6 जानुवारि खालारखालिबो आसाम सरकारा 1000 कौटि रां दाहार लादों। आरोबाव आसाम सरकारा दाहार लाबावनो थांखि लादों। 13 जानुवारि खालारखालि आरोबाव 1000 कौटि रां दाहार लानो थाखाय रिजार्भ बेंक अफ इन्डियानो प्रपजेल हरबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा गोदान गोदान स्किम बानायनायनि थाखायनो बेफोर रांफोरखौ दाहार लानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा इलेक्सननि सिगां अरुणदय मोनग्राफोरनो 8000है रां सोना होनो थांखि लादों आरो साहा बागानाव खामानि मावग्राफोरनोबो इलेक्सननि सिगां 5000है रां सोना होनो थांखि लादों आरो आइजोफोरनो 10,000है रां होगासिनो दङ। बेफोरनि थाखायनो आसाम सरकारा गोबां दाहार लानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। रिजार्भ बेंक अफ इन्डियानिफ्राय थांनाय 2025 मायथाइनि मार्च दानसिम 1,77,983 कौटि रां दाहार लादों। बे दाहार लानायखौ नायोब्ला आसामनि साफ्रोमबो मानसिफोरनियाव 42,000है दाहार जानानै दङ। आसाम सरकारा कौटि कौटि दाहार लानानै 2024 आरो 2025 मायथाइयाव एबा बोसोरसेयावनो 9468 कौटि रां सुद हरनो गोनां जादों। आसाम सरकारा आसामनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायाव रांखौ बाहायाबासिनो स्किमनि गेजेरजोंसो बेनिफिसियारिफोरनो रां सोना होगासिनो दङ होननानै जों दा मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा 2025 आरो 2026 मायथाइनि थाखाय 11,000 कौटि बेनिफिसियारिफोरनो स्किमनि गेजेरजों रां होनो थांखि लादोंमोन। नाथाय इलेक्सन सफैनाय लोगो लोगोनो गोदान स्किम फोसावनायखाय 11,000 कौटिनिफ्राय 13,000 कौटि रां बाहायनो गोनां जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। हिमन्तनि सरकारा आइजोफोरनो स्किमनि गेजेरजों रां होनानै बे बाराव इलेक्सन देरहानो हागोन ना हाया, बेखौ जों समावसो मिथिनो मोनसिगोन। आसामाव 30 बोसोरनि उनाव एसामिसआ जोबगोन एबा आसामनि थागिबि सुबुंफोरा थानाय नंलिया होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। हिमन्त बिथाङा बुंदोंदि आपार आसामथिं थाङोब्ला लामाफ्राव उन्दै गथ'फोरखौ सासेबो नुनो मोना, नाथाय लवार आसामथिं थाङोब्ला लामाफोराव 7 एबा 8 जनसो गथ'फोरखौ लामाफोराव नुनो मोनो होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आपार आसामाव एसामिस मानसिफोर थायो आरो लवार आसामथिं मुस्लिम सुबुंफोर थायो। जि जायगायाव एसामिस सुबुंफोर दङ, बेफोरथिं गथ'फोरखौनो नुनो मोनलिया होननानै हिमन्त बिथाङा बुंदों। आरो लवार आसाम माने जेराव मुस्लिमफोरनि जायगा, बेफोरथिं लामाफोराव 7 जन एबा 8 जन गथ'फोरखौ लामाफोराव नुनो मोनो होननानै हिमन्त बिथाङा बुंदों। असमियाफोरा सुबुं अनजिमाखौ बारायाब्ला 2030 मायथाइयाव आसामाव असमियाफोरा गोमागोन, माने माइनरिटि जानो गोनां जागोन आरो मुस्लिमफोरा बारिनानै मेजरिटि जाहैगोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2021 मायथाइयाव सुबुं अनजिमाखौ आसामाव खमायनो थाखाय मोनसे रुल बानायदोंमोन दि जुदि 2021 मायथाइनि उननिफ्राय साथाम गथ' खांग्राफोरा सरकारि साख्रि मोननाय नङा होननानै बेबायदि रुल बानायदोंमोन। आरो पन्सायत एबा भिसिडिसिफोराव लकेल इलेक्सनफोराव इलेक्सन गेलेनो सुबिदा मोननाय नङा होननानैबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। नाथाय दा आसामनि थागिबि सुबुंफोरखौ गथ' खांनो थाखायसो बिथाङा खावलायदों। नाथाय 2021 मायथाइयाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव गथ' खांनायखौ बन्द' खालामहोनो नागिरदोंमोन एबा सानैनि बारा गथ' खांनो नाङा होननानै बुंदोंमोन। नाथाय दा साथाम गथ' खांनो थाखाय बिथाङा खावलायदों। दिनै 11 जानुवारि, दिनै नर्थ गुवाहाटीयाव गुवाहाटी हाइकर्ट गोदान बानायनो अन्थाइ खाम्फा गायसनगोन। अन्थाइ खाम्फाखौ इन्डियानि चिफ जास्टिस सुरिया कान्त बिथाङा गायसनफैगोन। गुवाहाटी हाइकर्टखौ उजान बाजारनिफ्राय नर्थ गुवाहाटीनि रांमहलाव लांनाय जासिगोन। बेखौ लांनो नागिरनायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टनि बार एस'सियेसना लांनो नाङा होननानै हेंथा खालामदों। मानोना बिथांमोना सानदोंदि नर्थ गुवाहाटीयाव जोबोद गोजान जायो आरो उकिल आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय सानफ्रोमबो नर्थ गुवाहाटीयाव थांनाया जोबोद उसुबिदा जागोन होननानै बिथांमोना हांगार स्ट्राइक खालामगासिनो दङ। नाथाय सरकारा बिथांमोननि हांगार स्ट्राइक खालामनायखौ मानियाखै आरो दिनैबो बार एस'सियेसना हांगार स्ट्राइक खालामगोन। बेखौ जुडिसियेल सिटि बानायनाय जागोन। बेयावनो हाइ कर्ट थागोन, डिस्ट्रिक्ट कर्ट थागोन, लाइब्रेरि थागोन आरो बेयाव जाज आरो जुडिसियेल अफिसारफोर थाग्रा न'बो बानायनाय जागोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरोबाव बुंदोंदि जुदि बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार जानानै थायोब्ला एबा 10 बोसोरसो आरोबाव जुदि आसामनि चिफ मिनिस्टार जानानै थायोब्ला, अब्ला बिथाङा गुवाहाटीनि सोरगिदिं लुफुंजानो गोनां 121 किल'मिटार गोलाव रिं र'डनि सेर सेर मेट्र' ट्रेन खारनायनि राहा लामा खालामनानै होगोन। बिथाङा बे खामानिखौ 10 बोसोरनि गेजेरावनो मावफुंगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। मैया आमेरिकानि मिसिसिपियाव 6 जन सुबुंफोरखौ सासे मानसिया गलि गावनानै गावथारदों। गावथारग्रा सुबुंनि मुङा 24 बोसोर बैसोनि दारिका एम मरि। 6 जननि मादाव दायनिगिरिया गावनि बिफाखौबो गावथारदों, गावनि फंबायखौबो गावथारदों आरो बिमायखौबो गावथारदों आरो 7 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ' बिनानाव जानायखौबो बिथाङा गावथारदों आरो लकेल गिर्जानि पास्टर आरो पास्टरनि फंबायखौबो बिथाङा गावथारदों। बिथाङा मानो गावथारदों, बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। नाथाय दायनिगिरिखौ हमनानै थैनायनि साजा फोसावनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिथांखौ थाबैनो केपिटेल पानिशमेन्ट एबा फासिनि साजाबो फोसावनो हागौ। मैया उरिसानि रौरकेलायाव प्राइभेट प्लेना क्रेश जानानै गासै 6 जन सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। 6 जननि मादाव सानैया पाइलट आरो गुबुन साब्रैया पेसेन्जारमोन। प्लेना टेकनिकेल प्रब्लेम जादोंमोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ। 6 जन सुबुंफोरा जखम जादों, नाथाय सासेबो थैयासै। इरान हादोराव मुवा बेसादफोरनि बेसेना बांद्राय जानायनि थाखाय गलादार, फरायसाफोर आरो खामानि मावना जाग्राफोरा इरान सरकारनि हेंथा आन्दलन खालामदों। मानोना इराननि सरकारा रांफोरखौ रायजो राजानि थाखाय बाहायाबासिनो गुबुन गुबुन खामानिफोरावसो बाहायदों। बेनि थाखायनो इरान हादोरनि रायजो राजाफोरा आन्दलन खालामदों। इरान हादोरनि मानसिफोरा मुवा बेसाद एबा थांना थानो हायै जानो हमदों, मानोना इराननि रांनि बेसेना खमिनो हमदों आरो इराननि रायजो राजाफोरा गोदान सरकार नागिरनो हमदों। इराननि आन्दलन खालामनायखौ आमेरिका हादोरा मदद खालामनो नागिरदों। इरान सरकारा आन्दलनखौ गोसार जानो गिनानै इन्टारनेटफोरखौ बन्द खालामदों आरो पुलिसफोरा गोबांखौनो एरेस्ट खालाम आरो लोगोसे इरान हादोरनि पुलिसफोरनि गलिजों 60 जननिबो बारा आन्दलन खालामग्रा सुबुंफोरा गावथारजानो गोनां जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि इन्डिया हादोराव गासिबो धोरोमनि मानसिफोरा प्राइम मिनिस्टार जानो हायो। थेवबो इन्डिया हादोरा हिन्दु हादोर हिसाबै, हिन्दु सिभिलाइजेसन हिसाबै इन्डियानि प्राइम मिनिस्टाराबो हिन्दु सुबुङानो जेब्लायबो प्राइम मिनिस्टार जाबाय थानो नांगौ होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। मानोना पाकिस्तान हादोरावबो मुस्लिमफोराल' प्राइम मिनिस्टार जानो मोनो। उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव थानाय राम मन्दिर सिङाव सासे मुस्लिमा नामाज फरायनो नागिरनानै एरेस्ट खालामजानो गोनां जादों। एरेस्ट खालामजानाय सुबुंनि मुङा 55 बोसोर बैसो जानाय एहमाद शेख। बिथाङा मुस्लिम सुबुं। बिथाङा काश्मीरनि। बिथाङा हिन्दु मन्दिरावनो नामाज फरायनो नागिरदोंमोन। बिथांखौ मेन्टेलि प्रब्लेम होननानै न'खरनि मानसिफोरा बुंदों। नाथाय बिथाङा थारैनो मेन्टेलि प्रब्लेम नंगौना नङा, बेखौ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। दासिमनि रादाबा एसेनोसै।।